जाय जोंनि गामिनि जेंनाखौ सुस्रांना होफैगोन बैफोरबायदि सरकारनोसो जों भट होगोन गामिसेयैनो। जोंनि जानाखि साननाय बा बिख'नायखौ मावफुंना होयो अब्ला जों बिथांमोननो जायखि पार्टिया जोंखौ अनहरा माने जों बिथांमोननो सापर्ट होगोन। नांगौबाल' जोंनि आसि, नाङाब्ला जोंखौ नायस'ना। नांगौबाल' भट, नाङाबा सहर। बेबायदि बायदि रावजों फिन्नाय होदों खेवथायपारा गामिनि रायजो राजाफोरा। रायजो राजाफोरनि अनसुंथाइ हास्थायसेयावबो मोनैखाय गामिनि लामा दालां मावनानै लादों खेवथायपारा गामिनि रायजो राजाफोरा। क'क्राझार जिल्ला बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय सा ओनसोलाव रायजो जानाय खेवथायपारा गामिनि रायजो राजाफोरा गामियाव हान्थिनो एबा थांलाय फैलाय खालामनायाव सोमजिनाय लामा दालांनि जेंनाखौ सुस्रांना लादों। नखरसेयाव 1,500 रां खांनानै गामिनि लामा दालांखौ खोनानै मावफुंना लादों खेवथायपारा गामिनि रायजो राजाफोरा। गिबियावनो साफ्रोमबो निउस मिडिया नायग्रा बिथांमोनसिम गुरैयै गोरोन्थि जायोबा खेमाहा बिग्रोनाय थाबाय। जों क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसमुरि ओनसोलनि खेवथायपारा गामिनि रायजो राजा दा दिनैहाय जों मानि थाखाय बिथांमोनखौ जों मिडियाखौ जोंनो हांख्रायनानै लाबोदों। खारन हांख्रायनायनि माबाया बेनो जाहैबायदि उद्देश्यआ मानो होनबा जोंहा दिनै लामाया खोब उसुबिदा, लामाजों लोगोसे दालां नङा होमबा। दा बेवहाय जों रायजो राजाफ्रा ओरैबायदियाव बिपदाव गोलैयो, दैज्लां सफैबाथाय जोङो गावनो मुथासे मैगं फाननो थाखाय जों बे बर' बाजार दं खाथियाव बाहाय जों थांनोनो हाया। माने जोङो थाङोबाबो गामसा गस्ला सिनानै थांनांगौ जायो। बिनि खारनाव स्कुल साथ्रफोर दं, जेनेबा बासबारि हाइ स्कुलाव हाबहैयो एम इ स्कुलाव, गथ'फ्रा साइकेलजों थाङोबा साइकेला मालाबा थिंख्लाब कलट्रिसिया सिनानै थाङो। दा बिनि थाखायनो जोङो थांनाय 17 बोसोराव जेनाखि BPF सरकाराबो नायाखै आरो दानि सोलिफैबाय थानाय UPPL सरकार, दा बिथांमोनाबो बे बुस्थुखौ दाबो जोंनि माबाखौ नायना होआखै, जोंनि लामा दालांखौ। बेनि बेलायाव जों दिनैनि जों गासिबो जोंनि खेवथायपाराया गरिब गोजा, बेवहाय जोङो गरिब न'खरसेयाव जोङो 1,500 रां खांनानै जों बे बुस्थुखौ लामा आरो खामानिखौ जों मावदों। आरो जानाखि बिथांमोना जुदि फैयाबो जानो हागौ, दा बिथांमोना मिडिया गिदिर नुगोन जोंनि अबस्था, लामानि अबस्था माबायदि, दालां अबस्था माबायदि बेखौ नुजोबगोन। आरो जानाखि सोलिफैनाय सरकार थानाय प्रमद बर' सार, बिथाङा जाहाथे अननानै जोंनि नैबे समस्याखौ जाहाथे बिथाङा समाधान खालामनानै होयो। आरो जुदि बिथांमोना जिखुनु पार्टियानो जाया मानो बा फैबाय थानाय जानाखि सेप्तेम्बराव इलेक्सन जानो फैगासिनो दं, दा बावहाय बिथांमोना जुदि भटनि थाखाय जुदि मागिनानै फैयोब्ला बिथांमोनखौ जिखुनु पार्टि जों गामियाव एलाउड होनाय नङा, खारन जों हाबहोनाय नङा। जोंनि लामानि समस्या, रायजो राजानि गामिनि समस्या समाधान खालामना होआबा जों माब्लाबाबो जों जिखुनु पार्टिया जों बेखौ एलाउड होनाय नङा। खारन थांनाय बोसोराव जोङो बैयाव मोनसे जोंहा लामा दं, माबा बिराद खस्थ' बे लामाया मेन एकदम बेखौबो जोङो निजि थाखा रिन दाहार लानानै जोङो मावदों। बै गामि गेजेराव दं, बेखौबो बिथांमोना सोरबा जुदि फैनानै सौफ्लाफैबा जों बेखौ गनायनाय नङा। खारन जोंहा गामियाव ओरैबायदि जेंना जेंसिजों जोङो भुगिनानै दं। सरकार जासान्दिल' बिथांमोनहा गावखौ गोदै बुंना लायो नङा होमबा। सरकार जाखांबाथाय रावखौबो सिनाया। बेनिखायनो दा जानाखि फैबाय थानाय सम परिबेस, बिनि थासारिखौ नोजोर होनानै जोङो जानाखि जों दिनैनि खामानि मावनाय बेखौ जोङो इलेक्सननि सिगां जोंखौ जुदि बिथांमोनहा जोंनि जानाखि साननाय बा बिख'नायखौ मावफुंना होयो अब्ला जों बिथांमोननो जायखि पार्टिया जोंखौ अनहरा माने जों बिथांमोननो सापर्ट होगोन। जोंनि बुंनाया एसेनोसै, एसेबां जों गोलाव बुंनो थाङा। जोंनि खेवथायपारा गामिनि रायजो राजाफ्रा खोब दुखुनांथाव आरो दुखुजोंनो भुगिनांनाय। दिनै जोङो हाट बाजार बा दखानाव थांलाय फैलाय खालामनो थाखाय जोंहा गोबांथार दुखु खस्थ' दङ। नैबे जोंनि जा सुखान साग्रा दैमा होनो बेखौ, बेहाय जोंहा बहुद गोरोन्थि माने बोरैहाय जोङो गलाम दुखिया, जोङो निखावरि मानसि, जों दलं खालामनानै लानो हायाखैमोन। आरो दिनै दा जोङो बेसेबां रायजो राजानिफ्रायनो जोङो न'खर औवा खांनानै जों दलं बानायनानै थाबायो। बेनि गेजेरावनो जोङो खस्थ' दुखुखौ लानानै जोङो सरकारफोरनिफ्राय जोङो अनसुंथाइखौ मोननो लुगैदोंमोन। नाथाय सिगांनि सरकाराबो नायाखै आरो दानि सोलिफुबाय थानाय सरकाराबो नायाखै। बाहाय खोब जों दुखु नांदों। बेनिखायनो नांगौबाल' भट, नाङाबा सहर, बे खोथाखौ लानानै जोङो दा गोसोआव दुखु मोनदों। आरो जोंनि बे आसि बिमाखौ मोननो बिथांमोनहा बहुद खस्थ' आरो बहुद साननांगौ गोनां दङ। दिनैनि बे जोंनि खेवथायपारा गामिखौ बा थांलाय फैलाय हान्था मेलानि लामानि थाखाय जुदि बिथांमोनहा अनसुंथाइखौ हरो, बिनि थाखाय आं बिथांमोननाव गोसो गुरैयै बुंहरनाय जायो। आरो बिथांमोना जाहाथे माने नाहरफिनो, दानि बे सोलिफुबाय थानाय सरकाराबो जाहाथे माने जोंनि बे खेवथायपारा गामिनि रायजो राजाफोरखौ हांख्रायनायाव बा अनसुंथाइ बिनायाव अननायखौ जुदि जोंनो अनहरफिनोब्ला बिथांमोननि सायाव जोङो खोब मोजां मोनगौमोन। दिनै आङो प्रमद सारनिसिमबो आङो गुरैयै गोसो गोथारै खावलायहरनाय थाबाय।